दाखालायनो फैनाय सेंग्राजों हाबा जाया होमब्लालाय मानोथो सोंजाखो बिलाय मानोथो गोदोनो गोसोथोनाय दंखायो होनना बुंना लायासै बिलाय मालायबा बे एथ' मोजां सेंग्राजों हाबा जायाब्ला माबायदि हौवाखौ नांगौ बिनोलाय हनै इसेयाबो जामब्रखाबाय आरो दा बेबो जामब्रनो नागिरदों नामा जानो नाङाथोंलाय माबायदि जायो बियो एथ' मोजां सोमोन्दो सोंनो फैनाय मानसिजों थाङालासिनो बेलेग मानसिजों माबायदि थांथोंलाय न'खरनि मान सनमानखौल' जाथों बिखौ आं दानस'नो हायो ना हाया ओइ बिमायं बुंनानै हो दैजिखौ न'आव फैब्ला आंखौ रागा जोंदों होननानै बुंनानै हो सोंनो फैनाय हौवाजों हाबा जायाब्ला नोंखौ नोंनि आयंआ मा खालामगोन होननानै बुं ओमफ्राय आंनि सायावलाय मानोथो रागा जोंनांगौ जाखो नोंखौ रागा जोङाखै आं दैजिखौसो रागा जोंदों दैजिखौसो बुंदों आं नोंखौ बुंनोसो थिनदों दा बायदियाव सोंनो फैनायजों थाङाब्ला जिन्दागि आरो न'आव माब्लाबाबो आथिं होनो मोना होननानै बुंनानै हो बेसेरा गावनि फिसाजोआ उन्दैयावनो हाबा जाजानायखाय दा दैजिखौनो गावनि फिसा बायदि अनथारो जायब्लाबो दुखु मोनगोनथ' आरो एथ' मोजां न'खरखौ मोननानै बेलेगजों थाङोब्लाथ' आरो बे बेराफारसे मान सनमाननि खोथाबो थायो दुखु मोनखागोनथ' आरो जायब्लाबो नों फैबाय आयै दैजिया बहा थांमारदों सारियालि लामायाव गसंनानै दङ हयथ' बियो सोरखौबा नेदों बियो सोरबा लांनो फैदों नङाब्ला बेयावनो सोरखौबा लोगो हमनो नागिरदों बिसोरो दंफां लाइफांबो गैयाना थाखोमानानै नायखोमानो बिनिखायनो बोरैबा नुलायलांगोनसो होननानै फैफिनबाय आङो दिनै सानसेया थाथोंसै र' गाबोन समनि मोजां सिनायथि होगोन आं बेखौ आरो बिहामजो दैजिनो दा मिथिहो जे आं सिनायथि होखोमादोंमोन होननानै बेखौ गाबोन समनि नोजोर होबावगोन आं जागोन दे आयै मिन्थिहोआ दैजिनो आयं नै माथो उनावनो दङलाय बहा थाङामोन दैजि बेरायहैलाबायदोंमोन आं आयं दैजि दाबो उन्दुवाखै नोङो उन्दुदो लाइटआ खोमोरनानै उन्दुदो औ आयं उन्दुनोसै र' उन्दुदो लाइटफोरा खोमोरनानै आराम उन्दुलांदो हर थौबाय बांद्राय हरजासे दाथा मेगन मोदै जायो औ आयं नोंसोर उन्दुग्रोदो दे दसे थाना उन्दुगोन आं एसे खामानि मावदों माब्रै उन्दुनो बे हरसेखौ माब्ला सोरांगोन जेरैखि जायाब्लाबो आं गाबोन कलेज थांनानै आं गाबोन रियानखौ लोगो हमहैनो नांथारगोन बे हरसेया माला सोरांगोन माला थांबावगोन बे हरसेया समा माला बारगोन माला गाबोननि दिना फैगोन आयौ आं माला गाबोन कलेजाव सौहैबावगोन उन्दुनो हाला बाहेरायाव थाबायथिंलाबायनोसै देहा उन्दुबाय थानाय मानसियानो सिखारनानै बहा थांनो नागिरखो हासुयैनि आं उन्दुबाय था दानिसो न'आव हाबफैबा हासुनानै फैखाथारदोंमोन माखौबासो हासुनो ओंखारबावबाय सोर आयंसो दैजि नों बे उन्दुनाय समावलाय बे बाहेरायाव मा खालामफैबाय थादों नोङो मा खालामदों थै आयं उन्दुनो ओंखाराखै आं बेनिखायनो बेयाव दंफैयो माथो गुबुन दिनफोराव उन्दुनोनो थोआ होनना बुङोमोन दिनै बोरै उन्दुनो हाया जाखो सोरखौबासो लोगो हमहैयाखैथ' हरना गुरना हे सोर आयं मा होननानै बुङो आं सोरखौ लोगो हमहैनांगौ जाखो बे हरावलाय उन्दुनो ओंखाराखै आं दिनै बेनिखायनो बिसनायाव थानो बानानै ओरैनो थान्दा बार लाफैदों बाहेराव फांफुं नङा गथ' फांफुं नङा जोंनि बानजायनायखौ ला नङाबा सानसे गाब्रगोन नोङो उन्दुनो ओंखारैखाय बाहेराव थाफैनायाबो माबा गाज्रि जाबाय नामा एथ' सन्देह खालामदोंब्लालाय टर्च लानानै सेथिना नायबानोथ' जाबाय दा सोर दङ सोर गैया आं बेखौ नागिरनो थाङा किन्तु दैजि जाय सेंग्राया सोंनो फैदों बिजोंनो नों हाबा जानो नांगौ नङाब्ला नोङो साननानै ला जे नोंनि नोम्मायंआ थैबाय होननानै आरो बे न'आव माब्लाबाबो आगान होनो मोननाय नङा गोसोआव लाखिखा बे न'आव जुदि हाबा जानानै फैखांनायनि उनावबो आगान होनो गोसो दङब्ला जोंनि नायनायजों थां नङाब्ला गोसोसो बे आंनि सोरजों जायो सोरजों जाया एथ'ग्राब माथा मारिनो नाङा नोंसोरो संसारखौ नोंसोर जाया आंसो जागोन जायजोंखि जाया आं जागोन आरो मालायनि न'खराव थाङोब्लाबो ओरैनोब्लाबो नोंसोरजों थाफानो मोनखानाय नङा नोंसोर एथ' बे फंसे खोथाखौनो बारे बारे बुङोब्ला आं मालाबाबो फैया नों आंजोंबो नांलायनो हाबावबायसो बिदिब्ला माने नोङो बै सेंग्राजोंनो हाबा जामारा बिदिब्ला नंमारगौसो नोंनि आयं बुंनाय खोथाया नंमारगौसो नोंसोर जेखि खालामा मानो जेखि बुङा मानो आं जेबो मिथिया आं बै हौवाजों हाबा जाया नोंसोर नांगौबा आंखौ थैबाय होननानै सान ना न'आव हाबनो होआ बे नोंसोरनि खोथा आं जायजों थांगोन आं खुसियैनो थाहैगोन आरो आं हाबा जायोब्ला नोंसोरनि न'आव मालाबाबो आगान होफैया नोंसोर आंखौ थैबाय होननानै सानोब्ला आंबो नोंसोरखौ थैबाय होननानै सानगोन थिग दङ बेटि थिग दङ नोंनि खोथा होनाय बायदि दिनै आंबो गोसोआव लाबाय बिदिब्ला नोङो जोंनि फसायनायजों थांमारा नोंनि नों गोसो बायदि थांमारगोन बिदिब्ला नों मानोथो जोंनि न'आव थाबाय थागोन दानो ओंखारलांखादो दानो थांदो दिनैनो थांखादो नों जोंनि फसायनाय बायदि थाङाब्ला दिनैनो खारखोमा खादो थांदो नों बहा थांदो दिनैनिफ्राय आरो नों जोंनि न' होननायखौ गाफैफिननो नांला थांखादो नाथाय आयं मा नाथाय साथायबाव मानो दंबाय दङ बेयाव थांदो गोख्रै थांदो नोंखौ दिनैनिफ्राय थैबाय होनना सानबाय जों थांदो आं दा बहा थांनांगौ आयं मा बहा थांनो जाय सेंग्राखौ लानानै नोङो दिनै सोंनो फैनाय सेंग्राखौ बासिदों सोर सेंग्राखौ एथ' मोजां मोनो नोङो मोथो बै सेंग्राजों थांदो थाङाबा दानो लावथि लानानैसो बुहरहरनोसै आं नायगोन आयं नोंखौ
थां नोंसिनि न'आव थां गोख्रै आंनि बिमा बिफा गैया नालाय बेनिखायनो नोंसोर आंखौ नासयनो गोरलै मोनदों आरो ना बिमा बिफा गैयिनिसो खोथा फैबावबाय बेयाव बिमा बिफा गैयाब्लाबोथ' नोंखौ एथ' मोजां अनदोंमोन अननानैथ' नोंनि फिउचारखौ साननानै मोजां हौवानो हरनो नागिरदोंमोन नोंसो फांफुं दा खोथाया उल्थासो जाबाय बिमा बिफा गैयिखायसो होखादों जेखि साना सानबाय था नोंनि बे साननाय नाथाय जों बेबायदि खालामनो सानाखै नोंखौ बे एथ' हरावबो नांलायोना बिसोर हौवा हिनजाव बे देरहायालाय मा दाय मोननायनि हिनजावखौलाय एथ' रायबाय थागौ हरावलाय दा बे हरावलाय थांदेरनो ना मादेरनो माथो सिरिबो जाथ'बाय जानायालाय बे हरावबा हिनजावाबा हौवानि मा दाय मना लाखो दोखो रायजासोबाय है मालाय हौवा हिनजावसो जालायदों आंलाय मानो थांनोसै सिरिबो जाखाबाय थांलां उन्दुफिननोसै आं बे देरहाया हासुनो थांनो होननानै सोरखौ रायहैखो बिलाय ना बे दैजिखौसो रागा जोंबाय दंखायोमोन बियो ना दैजिखौसो रायहैदों बिलाय मानसियानोथ' हासुनो ओंखारदोंना ओंखाराखैमोन बे दैजिखौ रायहैनो होननानैसो हासुनो होननानै बुंनानै थांफ्लाखादों बे आंनियाव रायोथाय रायो गाबोन सानफोराव रायबानो जायोना बे हरनि समाव बे मालाय सिख्लानि रुमाव थांनालाय मानोथो रायहैनांगौ बे उन्दुनाय समाव खि रायै मानसिखौ सोरबा जात जातसोहाय बेबा मा होननानै रायखो दा गेजेराव थांदेरबाबो दायसो जागोन आया नोंनालाय उन्दुनायालाय मा जिरायना थानाय जाखो हासुनो थानायालाय सोरखौ रायहैखो नोंलाय उन्दुनाय मानसिफ्रा बेफोरखौ ध्यान होबाय थायो नामा उन्दु सिरि बिदि नङाथ' देरहा नों दैजिखौ रायहैदोंना मिथिखादों आङो हा रायनो गाबोन फुंफोराव मोजां रायबानो जायोना बे हरनि समाव थांनांखि रायहैयो सोरबा मानसिखौ बिदि नोंनि बियायं दैजिया मोजांबासो सानाव रायगोन दा बे हर नागरना उन्दुआलासे बै उसुं खना गिदिंबाय थानाया मोजां हो मानो थाबायदों बे उसुं खना दिनै माथो गुबुन दिनफोराव उन्दुनोनो थोआ होननानैसो बुङोमोन आजिखालि बिहा मा सोंनो फैनायनिफ्रायनो हराव उन्दुनो खालि जाबायना माथो नों मा खोथा बुंदों सैथो खोथाखौनो बुंदों आं नोंसो फोथाया दा आंनि बुंनायफोरखौ माखासे खोथाफोरखौ हासुनो थांबाय थानायाव उसुं खनायाव थांलाय फैलाय जागासिनो सोरबा सेंग्राखौसो लिंहरखादोंमोन बियो खोरखिथिं सोगौमोन इयो मानसिया नेगासिनोमोन बियो ग्रोब आं सहैबाय आं बुंबाय आंजोंसो उल्था नांलायफिनबावलायो उसुं खनायाव थांलाय फैलाय जागासिनोमोन मा जामारखो बे गथ'आलाय थारैनो बे गथ'आ मा जामारदों ओइ देरहा आं दैजिजों उन्दुहैफानोसै बेखौ जों बेफोरबायदि मोथिखा हसिखा बेफोरबायदि हारसिं दोननो हानाय नंला मानसिया गोमायोब्ला मा जानांगौ सोरजों उन्दुहैनो नागिरदों नोंलाय जा बिथां सियान थां दैजिया गैला होखारहरबाय आङो जाय सेंग्रानि थाखाय थांलाय फैलाय जाबाय थादों जाय सेंग्रानि थाखाय एथ' मोजां सोंनो फैनायखौ केन्सेल खालामदों बै सोंनो फैनाय हौवाजों हाबा जाखायाब्ला बै गावनि गोसोथोनाय सेंग्राजों हाबा जाखागोन बियो बिनिखायनो मानोथो दोनबाय थाबावनो आंनि न'आलाय होखारहरबाय आं मा होनखोदों होखारहरबाय आं नांलायनासो थांबावदों आंजों एसेबो दद्रबावाखै गाफैया आंनि न'आव माब्लाबाबो आगान होफैलानो बियो खबरदार बियो बोरैबा आंनि न'आव आगान होफैफिनबावनांगौब्ला बेफोरखौ माथा दामारि उन्दुदो सिरि उन्दुदो नोंनि बे खर'आ थिग दङ बे सिख्ला मानसिखौ बेफोरबायदि हरनागौना थोनहरो बबेयाव थाहैनांगौ जाखो ए मानसिया जल्दि फै नागिरहैनो दरखार गैयालै थां नों नागिरबा नागिरहै आंखौ दालि आरो नोंलाय मा दरखार माइल हौवाजों थानोखौलाय नागिरहैनो उन्दुफै नोंनि खोथाखौ लाया आं नागिरहैगोन बेबायदि फिसा हिंसाखौ हरनागुरना हारसिं थोनहरनाया मोजां जायाखै नोंनि फैथों बियो आंनि न'आव दैजि ओइ दैजि हारे बे गथ'आ माथो बेयावबो गैया दैजिहाय हारे बे हराव बहा थांखो बेलाय गोदाव सोराव बे देरहाया मानो होखारहरनांगौ जाखो बे सिख्ला मानसिया दा बहा थागोन बहा मागोन सोरनाव नागिरना मोननांगौ बबेयाव नागिरलांनांगौ जाखो आंलाय एकदम बिसोरनि थाखायना आंनि खर'आवसो हामा जायो दाबा फिसाया सोरहानाव दंहैयो बे हराव लामाफोरावसो दंहैयो ना सोरनावबासो हाबहैखो मानो होखारहरनांगौ जाखो बे देरहायालाय बे गथ'आबा दा बहा दंहैयो दालाय बहा नागिरना मोनबावनांगौ जाखो आंलाय बे गथ'खौ बिमा बिफा गैखाया बेसेरा बेसेबां दुखुआव दङ बिमायंफोरखौनो बिमा बिफा साननानै फोथायनानै दङ गथ'आ मानो होखारहरनांगौ जाखो बिमा बिफा गैयैखाय नासयदों होनजानायनिसो खोथा जाबाय एफावनो आङो मानो बिदि खालामखो बे देरहाया अन्थ'बाथ' गथ'खौ बे सिख्ला मानसिया बहा थाहैनांगौ जाखो दैजि जाम्बि जादों नोङो बे एथ' हराव बहा थांनो नागिरदों नों आयं बिमा बिफायानो गोदाव सोराव नालाय फिसायाबो गोदाव सोराव जाखागोन दा ओइ गथ' बिदि दा बुंदों सोर बुंदों नोंखौ बिमा बिफा गैया होननानै दैजि नोंनि आयंनि थाखाय सरि नोंनि आयंआ
नोंखौ रागा जोंनानै दंखायोमोन बै सोंनो फैनाय हौवाजों हाबा जाया होनना मिथिनायखायनो दा नोंखौ बेफोरबायदि थांलाय फैलाय खालामबाय थानाय नुनायखाय बे हरनि समाव जायबाबो एसेबाबो रागा जोंखागोन ना नोंखौ मानो रागा जोंनानै रायदों नोंनि आयंआ नों एसे बुजिनोसो नांगौमोन नोंनि सायाव अननाय दङखायनोथ' दिनै नोंखौ गाज्रि जाजानो गिनानै दिनै नोंखौ रायदों मोजाङाव फैथों होननानै नाथाय नोङो बेखौनो रागा जोंनानै ओंखारबोबाय आं थांफिनला आयं आंखौ आयंआ होखारखाबाय नोंनि आयंआसो होखारदों आंथ' नोंखौ होखाराखैना बिदिब्ला नोंनि आयंनि थाखायबो नों आंखौबो सैला मा नों आंखौबो सैमारला आयं नोंसोरखौ बिमा बिफा बायदि आंबो गावबो सानोखायनोथ' नोंसोरजोंनो लोगोसे दङमोन नङाब्लाथ' आङो दाखालिनो थैनायनि राहा लामा लाबायमोन आंनि थैनो थांनायखौबोथ' नोंनो आंखौ बासायदों आरो दिनै नोङो आंनि राहा लामा गोथेनायखौबो नोङो आंखौ बानस'फैदों नाथाय आयं नोंगौ नों आंखौ अरनो बानस'दों नाथाय आं बे सोंनो फैनाय हौवाजों हाबा जाया आयं आं बै हौवाजों हाबा जाया आं रियानखौ मोजां मोनो आंनो रियानखौ नांगौ नोंगौ रियानजों आंजों दिनैसो प्रप'ज खालामलायाखै नाथाय रियाना आंखौ फसायो आं मिथिगौ आं बे सेंग्राखौ एसेबो फसायाखै आंबो रियानखौ फसायनो हमबाय आं बिजोंसो हाबा जागोन जाबाय आयं दैजे नों दा बे हरनि समाव जेरावबो दाथां फैदो न'आव थांफिननोसै आं थाङालै आयं देरहाखौ गियो आं जाम्बि जादों नामा गथ' फै जल्दि माखौबा दाय मावनोबा गियाखै मोजांखौसो गिदों नोङो फै जल्दि नों थाङाबा आंबो थाङा मिथिखा आं नोंखौ अनो फिसाजो बायदि फै जल्दि आरो दाबो उथिबावाखै